मोनबाय नै लोगोफोर ओंख्रिया आं दा संख्रि साखिसिगोन संख्रि साखिनो आं लोगोफोर नांगौ आयु हाबाब गुदुंसो दे गुदुंसो मोजां लों गुदुंसो आयु आजा जा गोथाव जाबाय ओंख्रिया आं होनखादोंलै लोगोफोर नोंसिनि सिगाङाव आं बिराद टेस्टि संनो नाजागोन होननानै थारैनो ओंख्रिया टेस्टि जामारबाय जा गोथाव जादों लोगोफोर नांगौ जा गोथाव जादों लोगोफोर मा होनो नाथाय दुन्दिया गैया लोगोफोर अब्लाबो गोथाव जादों ओंख्रिया सामब्राम गुफुर हाइजें जिरा मस्ला दालसिं दुलसिं सेस होफबजोबनाय नालाय सामब्राम गुफुर बानलु थालु सेस होफबजोबनाय नालाय गोथाव जादों ओमफ्राय दुन्दियाल' बाद आरो नांबावगौ आरो सना आयो आंनि जिउ नांबावथारगौनो ओंख्रिखौ नांबावथारगौनो न गुदुंसो दे गुदुं नै गुदुं दे सना दे मोनबाय लोगोफोर खांसै आं ओंखाम सङाखै ओंखाम संसै फंबाया हिन्जाव बायदि जि सुनांगासिनो लोगोफोर हनै बिमा गैया लोगोफोर रायजोनि खामानि मावहैदों खेराइनि रायजोनि खामानि आरो दखान होयोनो हनै दैखराव फिथा देनो सिबिं माइरं सोमना गालांबाय मालाय दखान होयोनो फिथा दखान गुगुनि बायदिसिना फिथा थिथा होयोनो ओमफ्राय हनै साला दिनै जिखौ गावसो सुना लानांदों नङाबाथ' बिमासो सुखायोआनो ओइ मा बिदि नङा सुना आया गाखोनाङा गोग्लैगोन आंना फिसाजोआ सेन्देल नङाबानो थाबाया बिराद सेन्देल गानो सामफ्रामबो सानसेयाव सानसे सेन्देल गानो बियो सेन्देलखौनो खुवा ओमफ्राय अन्थाव बाथावनो सेन्देलखौनो बावबोदों लोगोफोर ओमफ्राय फिसालाय अन्थाव बाथावनो हनै सेन्देलाव बावबोनानै मा होनदों सना एमावसो मा बियो ओमफ्राय सेन्देल बावबोनानै हनै फिसालाय अन्थाव बाथावनो हायाव आथिं गोजा आथिं गोजा हायाव थाबायनांगासिनो दं अन्थाव बाथावनो फिसालाय बिराद सेन्देल गानो ओरैनो नै लोगोफोर बिमा मोना दखान होनो नागिरदों नालाय नै गावस्रा दा बाजाराव खरस बानायहैबाय ओमफ्राय नै आङो सिबिं फोरानना दोनबाय बिसोरनो ओमफ्राय नै लोगोफोर आं माइरंबो देनानै दोननो नागिरदों बिसोरनो हाजिरा फिसाजोआ माबायदि मावदोंनो नै मोनगोनसो आयौ संख्रि सावनानै माइरं दोनदों नों आइ माइरं गोग्लैजोब्बाय नै बांद्राय आदान दाबानाय बुजायो होनना मिथिखायो बे बिदि आं दा हाजिरा देनो नागिरदों लोगोफोर देगारसां अब्ला दा देखांसैबो भिडिअ लानोसै आं थाब देला देलि दिसुम होथारसै दा देखाना भिडिअ लानोसै आं होनबा नै दामग्राबो लादों आं बेखौ दामनानै देनोसै आं एरनायनि नै लोगोफोर देखांबायानो देनानै सालिखाबायबो आं नै देखांबायानो देनानै सालिखाबाय आं खावसे ओमफ्राय नै खरसे देखांबाय आं खरसे देदोंमोन नालाय सालिबायबो आङो ओमफ्राय नै ओरै दंबावो गोलोमफ्रुजोबलायलायनाय फिसाजोखौ जानला मोनला गेलेहोनानै अन्थाव बाथाव मामि ओंखारनो सना दालांफासो थांनोहा बे गेलेदो नै बिबैनि दैखौ गेग्रेब होजोबसिगोन बियो गेलेनानै ओइ सना नों दालांसै बे सेरबामोन आरो लोगोफोर नै बै मनायाव सोमनाया सेरबामोन सेरबाखौ देजोबसै आं ओमफ्राय बेखौ देखांनानै जुदि हाबावोब्ला 10 केजिखौ लायसै आं गासै बिसोरो साथाम नालाय मानसिफ्रा सेरबा 15 केजि आरो ओमफ्राय सेरबा 15 केजि नालाय आं दा सेरबाखौ देग्रोदों ओमफ्राय 10 केजि दंबावो बेखौबो जुदि देनो हायोबा आङो 10 केजिखौबो देगोन आरो लोगोफोर दुलहा मायो दुलहा फिसाजोआ नै फैसा 10 थाखा लानानै गेलेदोंमोन सेस बिसिबाय सोलिलाबाय एबार दोन मोसाग्राफ्रा नै रेडि जाबाय मालाय फांसनाव मोसाग्राफ्रा मिथिङाव मोसाग्राफ्रा आयु माया गाज्रिखो माखो दे देलाय दे
मेकआप बोरो सासेयाथ' होथारबायनो आयु हाबाब लाबो लाबो सोर देलाय जानो फै खेरायनाय देलायबाय नै हां आइ मा आरो आइ Mami, masuk no? Ayu apa? Hah? सिवनां रायजो राजानि नोंथांमोननिसिम मोनसे गोनांथार फोसावनाय बे फोसावनायानो जाहैबाय नोंथांमोनाबो एसे फोसावनांलायदों जाहाथे जोंनि बे स्थान गोथार